हेलौ लोगोफोर। हेलौ। हेलौ होनदो, हेलौ होनदो बाबा। हेलौ। माबोरै दं? मोजाङै दं। आया एन्सारसो होबाय। दिनै धृतिमानजों आंजों मोनसे एमाजननिफ्राय बिहरनाय गरिला ट्राइपड बेखौ आनबक्सिं खालामनानै दिन्थिनो नागिरदों। दा फैदो, बेखौ जोङो खेवनानै नायदिनि। बावैसो सिगां बिहरनाय जादोंमोन बेखौ, दा बियो दिनै सौफैबाय। दासो जोङो काजलगावनिफ्राय लानानै फैदों। दा बेखौ नोंथांमोननो खेवनानै दिन्थिनो सानदों सिङाव मा मा दङ। जों बयबो मिथिगौ अनलाइन शपिं खालामोब्ला एखनब्ला जोङो थगायजायो ना? थगायजाया होमबा बाबा? थगायजायो। थगायजायो। दाखालै सासे मानसिया DSLR camera बिहरदोंमोन, सिङाव खेवनानै नायोबा नुबाय मा अन्थाइसो सफैदों। दा जोंनि खाफालाव अन्थाइ सफैदों ना बे गरिला ट्राइपडआ सफैदों, बेखौ जोङो खेवनानै नायदिनि ना बाबा? ओरै खेमसिजों हासिनसै ना बिसिनो? खेमसि। खेमसिजों हासिनसै। नायनो। मोजां पेकेट खालामथारनाय नै। नैबे बिल गरिला ट्राइपडनि बेसेन बियो बांद्राय दाम नङा, माबाल' 440 थाखा, 440 रांल' लादों। दा बेहाय माबा माबि दङ, GST TST बिदि। फैदो बिदिब्ला बेखौ खेवनानै नायदिनि। नामा जाहैदों mobile gear P8 flexi tripod, universal mobile attachment मोनसे मोनगोन। ओमफ्राय माउन्ट एडाप्टार, एक्सन केमेरानि थाखाय माउन्ट एडाप्टार मोनगोन नो मोनसे फ्रि। फैदो खेवनानै नायदिनि। नायदो। सिङाव मा दंबावो? नैबेनो गरिला ट्राइपडआ। एसे साइजआ बांद्राय गिदिरद्राय, एसे फिसा मोनब्ला साबसिन जागौमोन, आखायाव केरि खालामनो मोजां जागोन। दा बेवहाय सिङाव मा दंबावो नायदिनि फैदो। माथो गवा बाबा, बेखौ हमथ'लाय। नैबे मोनसे माउन्ट मबाइल बे एटाचमेन्ट, बेखौ नैबे गरिला पडनि थिखिनियाव बेखौ फिटिं खालामनांगौ। नैबेखौ खालामग्रोनांगौदां, आंबो दांफेराखै नुफेराखै, गोदान बुस्थु। नैबे गरिला पडनि बिजौआव मोनसे फिसा नाट थायो, बेखौ खुलिनानै लानांगौ। बेखौ खुलियोब्लासो नैबे माउन्टआ बेयाव फिटिं जागोन। फैदो बिदिब्ला फिटिं खालामनानै नायदिनि। दा गरिला पडआ नै फ्राय रेडि जाबायानो, जोबोद फ्लेक्सिबोल, जेरै बेखौ फिदिंनानै जोङो गावनि सुबिदा बायदि खालामनानै लानो हायो। दा जोङो नैबे गरिला पडनि माउन्टआव जोङो जोंनि बे मबाइलखौ सोनानै लानानै जोङो भिडिअ खालामनो हायो। दा बेजों जोङो गरिला पडनि हेफाजाबजों जोङो भिडिअफोरखौ शुटिं खालामोब्ला भिडिअफ्रा एसे मोजांसिन जायो, शेकि जाया, स्टेबोल थायो। दा नोंथांमोनहाबो बिहरनानै लानो हागोन, फ्राय मोजाङानो। दामाबो बांद्राय नङा होनखादों, 440 रुपिसल'। दा दिनैनि बे ट्राइपड आनबक्सिं खालामनानै दिन्थिनायखौ बावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।